खौरां बिजोंनि मोनसे गेदेरथार बाख्नायजाथाव हाबा अर्थात खौरां बिजोंनि मोनसे पावारफुल गोहो। औ नोंथाङा खोनासंदों थार बाथ्राखौनो आरो बे बाथ्राया थारैनो सैथो। आथिखाल मुगाया खौरां बिजोंनि मुगा होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा लानो हायो गोबां बुजिनो हायै बेसेन गोसा नलेज। खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा मोनफिननो हायो माबा मोनसे गोमानानै थानाय जिरादफोरखौ। थिग बेबायदिनो थांनाय समबारनि बेलासि समाव 30 बोसोर बैसोनि जानाय सासे बर' सुबुङा न' आन्दायनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल आन्चलिक एबसुनि मावख'आव दंहैयोमोन। बिनि जोहै गावनि आंगो नखरनि बिमा-बिफानि मुं आरो गामिनि थंफोरखौ सोंब्लाबो मोजाङै खोन्थानो रोङैलाय खौरां बिजोङाव फोसावनानै नखरनि सोद्रोमाफोरखौ जानबुं नम्बर होनानै लांफैनो खावलायहरदोंमोन। अदेबानि खौरां बिजोङाव होनाय जानबुं नम्बराव कल खालामना बेंटल आन्चलिक एबसुनि मावख'निफ्राय लानानै फैफिननो हादों आन्दायनानै थानाय फिसाज्लाखौ। लोगोसे आन्दायनानै थानाय फिसाज्लाखौ मोनलांफिननानै खौरां बिजोंनिसिम साबायखर बावहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। आंनि बुंनांगौआ बेनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों आंनि फंबायखौ मोनफिननो हाबाय। दा बिनि थाखायनो आं खौरां बिजोंनि सायाव गोजोननाय थाबाय आरो।